बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय एक्स एनडिबि मुं लानानै दिनैहाय एक्स एनडिबिफोरखौ लासिंसिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेतु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो। बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो एक्स एनडिबिफोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया जोंहा मोनसे डाउट दङ। जगेन दैमारिया जिहेतु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि। आरो बिपिएफनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना। 17 बोसोराव बेसेबां जाफ्ल'दो जाफ्ल'वाखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों। खुलुमबाय। एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय गासै खौरां नायगिरि नोंथांमोनखौ दाख्लैबावैसो जे जानानै थांनाय बड'लेण्ड महोत्सब 15 आरो 16आव जि जानानै थांबाय, जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो हामलायथि बावहरनो सानदों। थांनाय आबसु बर' साहित्य सभा जोंनि माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बिनिखायनो आङो एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामलायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेथु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय। दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो एक्स एनडिबिफोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहाय बेनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो एक्स एनडिबि मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों। जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो।
बिथाङा दिनैहाय माबायदिहाय एक्स एनडिबि मुं लानानै दिनैहाय एक्स एनडिबिफोरखौ लासिं सिं खालामदों जोङो माने सारप्राइज जादों जोङो जिहेथु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो बिथांखा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो बिथाङा सासे बिपिएफनि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो दा बे हिसाब दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों आरो एक्स एनडिबिनि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो एक्स एनडिबिफोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया जोंहा मोनसे दाउट दङ आङो गिबियाव एक्स एनडिबिफोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों जोंहा एक्स एनडिबिया 4,04,203 जन जोङो होनो हाबाय एक्स एनडिबिफोरनो बेनिफ्राय जोंहा 1986 नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय बिटिआरनि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों दिनैहाय आङो आसरितसो मोनदों लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों दिनैहाय मा होनगोन आङो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेतु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि आरो बिपिएफनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल' दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ दा बे हिसाबै जिहेतु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेतु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेतु एसे एनाउन्स खालामनानै होदो दा बेवहाय गोबां जोङो पर्यायक्रमै जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों अनगयिं स्किम बा जोंनि जा बिटिआर सरकार एबा प्रमद सारनि जि गभर्नमेन्ट दा बेवहाय मानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेसियेल पेकेज हिसाबै जोङो गुडविल एसअबिटि जिआव जोङो गोबां कौटिनि माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो बिटिआर एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों दा जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना मिथिबायना बिथांनो बेफोरबायदि हिसाब होथावना मानसि होननानै आं साना बेनिखायनो आङो दिनैहाय बेखौसो बिथांखौ बुंनो लुबैदों जिहेथु नोंथाङा दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि बेनो जाय समनिफ्राय नोंथाङा दावहाखौ गिनानै फैबाय बै समनिफ्राय नोंथाङा बिपिएफ दोलोजों दङमोन दा बेवहाय बेनिफ्राय बिपिएफनि प्रिन्सिपाल अफ आइडियलजिखौ नोजोर बोनानै 17 बोसोराव बेसेबां जाख्ल'आखै बेफोरखौ रायजोफोरनो खोन्थानानै नोंथाङा पलिटिक्सनि भइसखौ होबासो मोजां जागोनखौ आङो सानदों जोंनि एक्स एनडिबिफोरखौ बा जोंनि जा थाबोनाय एबा जा माने
आद्रा थानाय दफाफोरखौ नोजोर बोनानै नोंथाङा ओरैनो आबां जाबां भुवा माने उपप्रसार खालामनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो एक्स एन डि पि वाइल्डफायार एस'सियेसननिफ्राय नोंथांखौ गोख्रोङै खावलायहरनाय एबा गोख्रों रावजों बुंहरनाय जायो।